मा जाखो साउन्डआ बन्द साइकेल रेलि खालामदों नै मालाय दोनबाय लोगोफोर पुलिस पइन्टआव नैबाय दोनबाय बेनिफ्राय लांनो मोना जाहैबाय गारिखौ थाबायलांसै पुलिस पइन्टआव दं बेनिफ्राय गारि सोनो मोनला हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय 15 आगस्टनि एसे क'क्राझाराव बेरायनो फैलाबायदों खुलाथारनि दिनै बैनिफ्राय गारि सोनो मोना नालाय ओंखायनो थाबायलांनांगौसो एसे थाबायलाबायनोसै दिनै 15 आगस्टनि बैहाय मा प्रग्राम जादों नायलाबायनोसै मानसियासो माबायदिथाय खेबनो मोना मोना गोबाव जाथारबायमोन आगोल उन्दैयावसो नायफैलाबायबाय थानाय जायोमोन दानाथ' गैला फुरा देरनानै नायफैनाय गैला आरोखि ना बाजार इन्डिया मोनबाय थाबायगासिनो दं लोगोफोराव गाखोगासिनो दं थान्दा जानायनि बादाम जुइस लोंग्रोबाय बादाम जुइस लोंखांबाय आइसक्रिम जाबावबाय नै उन्दै गोरलैफोरना मोनसे मोननैजों थोआ बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो मोनजानायनि खोथा सिङाव हाबहैनो हागोन ना हाया जाखोथाय एसे ट्राइ नायनायसै हाबहैनो हाबा हाबहैनोसै हाबहैनो हाबाथ' बायह्रानिफ्राय नायनांसिगोन उफाय गैला सान्दुङासो डेन्जार जाखाबाय बेनिफ्राय नाहरजायो माथो बेरायलायनोसै सिङाव हाबनो मोना फैलाय हाबहैलाबायनो एसे हाबहैनायनि सिङाव दहायजों बे थालांबानो साबसिनमोन এখানে নেতৃত্ব দিছে হোমগার্ড কক্ৰাঝাৰ ডিস্ট্ৰিক্ট আৰু এখেতৰ নেতৃত্বত আগবাঢ়িছে প্লাটুন নাম্বাৰ 6 প্লাটুন নাম্বাৰ 7 শ্ৰী বিনম বসুমতাৰী এখেতে নেতৃত্ব দিছে কক্ৰাঝাৰ কলেজ এমচিচি প্লাটুন নাম্বাৰ 8 শ্ৰী অভিজিত দাসৰ নেতৃত্বত কক্ৰাঝাৰ এমপি স্কুল এমচিচি Platoon number 9, Ms. Gajan Bosomotari, Keton Netrikatia, Kokrajhar Gaon Police Scout and Guide. Tarpasate, Platoon number 10, Eketon Netrika Disesri, Dehasan Bosomotari, or Eketon Netrikatia, what is a Kokrajhar Gaon? ASS and MB School and SS. They are Dhonjit Karjari Netrika, Dhonjit Karjari Netrika, Kokrajhar Gaon Police NSS. এয়া হৈছে প্লাটুন নাম্বাৰ 11 শ্ৰী মাজিন ব্ৰহ্ম একেটাৰ নেতৃত্বত এয়া দেৱৰগাঁও এইচএছ স্কুল স্কাউট এণ্ড গাইড প্লাটুন নাম্বাৰ 12 শ্ৰী সুব্ৰত চৰকাৰ একেটাৰ নেতৃত্বত আগবাঢ়িছে কমাৰ্চ কলেজ কক্ৰাঝাৰ স্কাউট এণ্ড গাইড এয়া হৈছে প্লাটুন নাম্বাৰ 30 হাবিলদাৰ ফটিক দাস একেটাৰ নেতৃত্বত এয়া লাহে লাহে আগবাঢ়ি আছে 7 ABBN চৰাই খোলাত এয়া সুব্ৰত চৰকাৰৰ নেতৃত্বত কমাৰ্চ কলেজ কক্ৰাঝাৰ স্কাউট এণ্ড গাইড প্লাটুন নম্বৰ 13 তাৰপিছতে এয়া হাবিলদাৰ ফটিক দাসৰ নেতৃত্বত বেণ্ড পাৰ্টি অফ 7 ABBN চৰাই খোলাত অভিবাদন অনুষ্ঠানত এয়া প্লাটুন নম্বৰ 40 শ্ৰী সঞ্জিত চৌহানে নেতৃত্ব দিছে বিদ্যাপীঠ হাই স্কুল কোকৰাঝাৰ
এয়া সঞ্জিত চৌহানৰ নেতৃত্বত বিদ্যাপীঠ হাইস্কুল কোকৰাঝাৰ তাৰপিছতে আছে প্লাটুন নম্বৰ 30 মিস মীনা নাৰ্জাৰী সংগীত অৰ্কেষ্ট্ৰাৰ মহিলাই আমাৰ আৰু কাৰ্যসূচী আছে আপোনালোকক আমি আগবাঢ়ি যাবলৈ ইয়াতে অনুৰোধ জনাইছো এইখিনিতে বিশেষ প্ৰগ্ৰাম আগবঢ়াইছো আমাৰ যি সাংস্কৃতিক অনুষ্ঠান गासै नोगोरारिफोरनिसिम हामलायनाय बावहरनायनि थाखाय जोंनि गाहाय राजनियारि मानगोनां गिबियावनो लिटिल फ्लावर इंलिश मीडियाम हाई स्कुल क'क्राझार बिथांमोना बेंगली मोसागोन प्रतिमा नंदी नार्जारी एखिनक आमी সম্বর্ধনা তথা জগৎপিছতে শ্ৰেষ্ঠ বিভাগে বিশেষ পাৰদৰ্শিতা দেখুৱাবলৈ সক্ষম হোৱা দতমা CSC হেল্থ ইনষ্টিটিউচনৰ আমাৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট দতমা CSC एनजेट दंखाबाय माजे माजे बारबो दं खिन्थु खोलो बार गोनांखाय बांद्राय माने एथ' गरमबाबो बांद्राय खामथाबलायनाय बिदि जायाखै आरोखि ना क'क्राझार आसाम केन्सार केयार फाउन्डेसननिफ्राय सुपारिनटेन्डेन्ट एसएससी बे मोसानायखौ नायनानै थांसै मा जाखो साउन्डआ बन्द जाबाय बिदि खालामो जारलालै बे मोसाफुनायावनो साउन्डआ बन्द जाबाय गानानै खालामनानै लाबोखो जेनेबा जानो बे बानायनानै लाबोग्रानि भुल जाबाय बे কৃষি বিভাগৰ বিশেষ উদ্যোগ দেখুৱাবলৈ সক্ষম হৈছে তাৰপিছতে আমি মহিলা কৃষক साइकेल रेलि खालामदों नै मालाय साइकेल रेलि खालामलांबाय ओइ नै आसलफोरखौ बेफोरबायदि ज' थाबा साइज नुलायलायोना जाबाय गरमा सान्दुङा थानो हाला थांनो ओंखारबाय लोगोफोर थांनोसै गरमा बारा जाबायलै गरम नङाबालाय सान्दुङा नायलाय नै दुंखावजोबबाय सान्दुङा रांब्रां जाखाबाय जालासिजोब्बाय होमबा जों थांसै लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आंनि ब्लगखौ नायबाय थानो थाखाय होमबा आं भिडिअखौ बायनो फोजोबसै लोगोफोर दिनैथ' लोगोफोर जै बर' हारिल' होननायजों जानाय नङा दिनैथ' बाराया आलदा ना होमबा बन्दे मातरम बावनानै आंहाबो बैजों पुलिस पइन्टजों ओरै गिदिंहैफ्लांसैमोन